Wow, elephant guys, elephant. Frank. Mani ka mani. Hi guys, welcome to my YouTube channel. So, जोङो दायो माजबातआव थांनो नागिरदों. So, नायदो भिडिअखौ. So, stay tuned. माजबातआव बाइकजों थांगोन जोङो. माजबाट टाउनखौ एक्सप्लोर खालामना देखायगोन आं नोंथांमोननो. So, stay tuned. बिथांजों आंजों माथो केमेरायाव नुजायाब्रा. हाय होनदो. हाय. बिथांजों आंजों थांगोन माजबातआव. So, stay tuned guys. जोङो दायो ओंखारलांसै. बाइकजों थांगोन. बाइकआ दङ नैयाव. So, दायो ओंखारलांसै नायबाय थाबानो जाबाय. Wow, elephant guys, elephant. Frank. Mani ka mani. Mani ka नै. मानैलै बेबो मासे हाब लानजाया गेद्दादा खायलें ससेल' माथो बेना गिलायलाङोलै आं खाथियाव थांनो on the way Mazbat guys Mazbatआव थांगासिनो जोङो दायो Mazbat थांगासिनो मैदेर लोगो मोनदोंमोन लामायाव हाब खाथियाव दिनैसो हां नायफेरबायलै गिलु बालुखा stay tuned guys Hi guys जोङो दायो माजबाट टाउन हाबनोसै माजबाट Hi guys मा जायो Hi guys जोङो दायो माजबाट टाउनखौ हाबफैनोसै भिजिट खालामसै माजबाट टाउनखौ एक्सप्लोर खालामनोसै स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाट टाउना माबायदि नोंथांमोना नायदो स' stay tuned now let's go Mazbat टाउन guys बियो Mazbat टाउन हाबजेनबाय जोङो नायदो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय Mazbat टाउन नुदोंना बियो इन्डियान अइल बेयाव थाव सोनो हागोन आरो बेयाव मार्केटबो फानो नै बायदिसिना फिथाइ सामथाइ SBI बियो मोखां मोनगोन Mazbat टाउना जोबनोसैयानो गाइस Mazbat टाउन स्टेशना राइटजों थांनांगौमोन राइटजों थांबा स्टेशन मोनहैगौमोन जोङो दायो नै रेल क्रसिं जाबाय रेल ट्रेक क्रसिं जाबाय ओइनो नुहुरदोंना बेनो स्टेशना राइटजों थांबा मोनोमोन जों दायो इन अफ Mazbat टाउना जोब्बाय बिनिफ्रायहाय साइथिं बारबानो जोबो आरोना Mazbat टाउना गैला आरो जोब्बायानो गाइस Mazbat टाउना बेखिनियानो डेलि मार्केट उइकलि मार्केट दंमोन स' आं बेखौहाय दिनै खिथानो हायासै माब्लाबा फैयोब्ला बेखौ खिथानोसै आङो स' that's all guys स' लाइक शेयार खालामदो गोदानबा साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ बाय बाय